गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। आं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि। जोङो दिनै मोनसे उद्देश्य लानानैहाय जोङो मोनसे क्लेरिफिकेसन दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय दिनै मोनसे मेल लिंदों। बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे मैयाहाय जोङो बयबो बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो बेनि सिङाव थानाय कलेजफोर आरो जोंनि खाथियाव थानाय CIT क'क्राझार इउनिभार्सिटि आरो बायदि बायदि जोंनि कलेज इउनिभार्सिटिफोरा बाव फैनानैहाय मैयाहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटनि लांगोना मोखांनिफ्राय जागायनानैहाय जोङो BTC सेक्रेटारियेटसिम मोनसे प्रटेस्ट हाबाफारि लादोंमोन आरो बेनि टारगेटआनो जाहैबाय जे आसाम गभर्नमेन्टआ रिसेन्टलि 6था जनजातिनोहाय ST स्टेटासखौहाय बिथांमोनहा गनायथि होदों। बेनि एगेन्स्टआव जों बे रेलिखौ लादोंमोन आरो साननै सिगां जों बड'लेण्ड इउनिभार्सिटि गेटनिफ्रायनो बेखौ जागायदोंमोन आरो साननै उनावहाय मैयाहाय जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि गेटनिफ्राय BTC सेक्रेटारियेटसिम जों बेखौ लाबावदोंमोन आरो जोंनि प्रटेस्टआ मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो पिस सान्थि भाबै जों बिनिफ्राय हान्जा सुरनानैहाय जोङो मेम'रेन्डामखौ BTC सेक्रेटारियेटआवहाय गथायहैनाय। नाथाय माखासे जोंनि स्टुडेन्टफोरनि आबेग बिथांमोननि सेन्टिमेन्टआव नांनानै बिथांमोनहा नुबाय जे जों थांग्रोमोना पुलिस प्रसासना जोंनि मेगननि सिगाङावनो गेटखौहाय फांदों। दा बे गेटखौ फांनाय लोगो लोगो नुनानैहाय बिथांमोननि सेन्टिमेन्टआवबो नांदों आरो बिथांमोनाबो सानदों जोंनिनो बे सेक्रेटारियेट जोंनिनो बे जायगा बेयावनो जोंखौहाय लाजि फोनांनाय बायदियैनो जों गेट फांनानै होबाय पुलिसफोरा आरो बिथांमोनहा ST होनायनि सायावबो सेन्टिमेन्ट दंखायोमोन। बेखौ नुनानै बिथांमोनहा थाद'नो हायियावहाय गेटखौहाय सिफायनानै सिङाव हाबनाय जाबाय आरो जों बिदि सिङावहाय हाबनानैहाय जेबो बायला सिला जेबो खालामनो थाखाय जोङो सानाखैमोन। नाथाय स्टुडेन्टफोरनि आबेग आरो सेन्टिमेन्ट जे जोंनि मोनखानाय थामोनथा रैखाथि आरो मर्यादा ST आवहाय गुबुन हारिनो हरबावनायखौहाय बिथांमोनहा थानो हायाखै। बिथांमोनहा बेखौ मालाबाबो गनायना लानो हायाखै आरो जोंबो बेखौ गनायनानै लाया आरो मैयानि जानानै थानाय जाथायनि सायाव गोबां मानसिफ्रानो बुंदों जे बियो UPPL बा एबसुनि खालामनाय खामानि होननानैहाय जों बेखौबो क्लेरिफिकेसन होनो सानो जे मैयाहाय जों सोरबा UPPL सोरबा एबसु सोरबा बनसु सोरबा BSU हिसाबै जों ओंखाराखै। जों बावहाय बयबो ट्राइबेल हिसाबैसो ओंखारदों। SA CC2आ जों ओंखारदों। बेवहाय बर' हारिनि आरो राभा हारिनि आरो गोबां माखासे हारिनिबो दङमोन। जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव स्पेसियेलि मेन जोंनि स्टुडेन्टफोरानो जाबाय बर' हारि आरो राभा हारि। जों मोननैनियानो जोङो CC2आनि आन्दारावहाय जों बेखौ लिड खालामनानैहाय लांदों आरो मानसिफोरा जे बुंबाय थादों जे UPPL एबसुनि खामानि बे एकदम नंखाय। मानोना जों बेवहाय बयबो गासिबो आफादनिनो स्टुडेन्टफोरानो बाव थांदोंमोन। जोङो एसे जोंनि हारिखौ जोंनि मोननांगौ जोंनि मोनथाय मर्यादा आरो जों गुबुननो जे ST मर्यादा होनाय बेखौहायसो जों हेंथा होनो थाखाय थांदोंमोन आरो जोंखौहाय बेबायदि जोंनि स्टुडेन्टफोरखौहाय बेबायदि नंखाय बानसावबाय थानायखौ जों गनायनानै लानो हायाखै आरो जेब्ला जोंनि मेन उद्देश्यआ मेम'रेन्डाम गथायनानै जोङो फैबाय थानाय समावहाय जोंनि मानसिखौनो बुनानै गालांबावदों बलेर'निफ्राय फैनानैहाय। बिथांनि बिखा आरो हान्थु सेरावहाय जे बुनानै गालांदों जे नोंसोर प्रटेस्टआव थांदोंमोन दा होननानैहाय बेखौबो जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। जों बेखौ निन्दा खालामो आरो जों बयबो मैयाहाय खौसेथि जानानैसो जों थांदोंमोन आरो जों बेखौबो क्लियार होनो सानो जे जोङो सोरबा वान साइड पलिटिकेल पार्टिखौहाय जोङो बेवहाय जोङो मुदाबाद होनाखै। जोङो दानि सोलिफुबाय थानायावहाय जेसेबांखिनि MCLA EM जेसेबांखिनि केबिनेट मिनिस्टार MLA MP दङ गासैखौबो जोङो सोंखारिदों मुदाबाद होनदों। मानोना बिथांमोनहा गासिबो सिरि जानानै थादों। बेखायनो माखासे क्लिप्सनावनो जोङो नोंथांमोननोबो देखायनो हागोन। बे क्लिप्सनि गेजेरजोंनो जे जोङो आथिखालनि गासैबो MCLA EM मन्त्रि MP जों गासैखौबो सोंखारिदों आरो बिथांमोनखौहाय जोङो मुदाबादनि मोनसे स्ल'गान होखादों आरो बेयाव खुनु बेले बेजे साननांगौनि गैया होननानै आं दिनैहाय बेखौनो क्लेरिफिकेसन होनो सानो। दा जिहेतु आसाम केबिनेटआव मैयानि ST 6था जनजातिनो ST होनाया मैयाहाय एप्रुभ जालांबाय। दा बियो दिल्लीयावहाय सहैबाय पार्लियामेन्टआवहाय। दा जोंहा जिहेतु सानै MP दङ जोंनि राज्य सभा आरो लक सभायावहाय बिथांमोनखौ आङो खावलायहरो जे बिथांमोनहा बेनि एगेन्स्टआवहाय गसंथानांगोन आरो बे
एसटि होनायखौ बिथांमोनहाबो केन्सेल खालामनायावहाय सापर्ट होनांगोन आरो बिथांमोनहा जुदि बे खामानिखौ मावनो हायाबा जोंनि CC2आ जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा बिनि सायाव मा राहा लागोन बेयो इयुनावहाय जोङो फोरमायनाय जागोन। जे 24 घन्टानि गेजेरावनो हाग्रामा महिलारिनिफ्राय हाग्रामा महिलारिया उइथड्र खालामनांगौ। औ जोंनि मैयाहाय जे जों एसुरेन्स लादों 24 आवार्सनि गेजेराव 24 घन्टानि गेजेरावनो बिथाङा एनअसिखौ उइथड्र खालामनांगौ होननानै जोङो मोनसे एसुरेन्स लाबोदों आरो बिदि जायाब्ला जोंनि गोजौनिफ्राय CC2आ आरो जेसेबांखिनि जोंनि ट्राइबेल स्टुडेन्ट बिथांमोनहा जा डिसिसन लायो बे हिसाबैनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो जोंनि मोन्थायनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि ST मर्यादानि थाखाय जोङो बयबो सोमावसारगोन आरो बे बारावहाय सोमावसारनाया बिनिफ्राय देरसिन जागोन। जोङो मैयाहाय हनब्ले चिफ अफ BTC जोङो मोनथाम मेम'रेन्डाम होदों। गिबि मेम'रेन्डामानो जाबाय चिफ मिनिस्टार अफ आसाम, नैथिया जाहैबाय ट्राइबेल एफेयार्स आरो थामथियाव जाहैबाय हनब्ले चिफ अफ BTC। नैबे मेम'रेन्डामनि थ्रुयैनो बिथाङा गावनि DC मेडामा रिसिप्टनि सिगनेसार लिरनानै गालांबाय आरो गावनि सिगनेसारखौबो लिरनानै गालांबाय आरो बेनि नैथि पेजावनो बिथांनिफ्राय जों मोननै एसुरेन्सबो लिरनानै लाखानाय जादों। बेयावनो जाहैबाय गिबियावनो बिथाङा लिरदों एन्सार within 24 hours regarding granting ST to 6 communities and withdraw the NOC। बिथांखौ जोङो बुंदों 24 आवार्सनि गेजेरावनो NOCखौ बोखारनांगौ आरो 24 आवार्सनि गेजेरावनो BTC गभर्नमेन्टनिफ्राय जोङो एन्सार मोननांगौ। आरो नैथि एसुरेन्स हिसाबै जोङो मोनदों नो FIR शुड बी फाइल्ड टू एनी स्टुडेन्ट। मैयानि जाथायनि सायाव कुनु स्टुडेन्टनि सायाव कुनु FIR जानो मोना होननानै जोङो DC मेडाम बिथांनिफ्रायनो जोङो एसुरेन्सखौ लानाय जादों आरो बिथांनिबो जोङो सिगनेसारखौ लाखानाय जादों। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ सोमावसारबाय थानाय समनि गेजेरनि समाव नोंथांमोननि फरायसाफोरनि एगेन्स्टै FIR होनाय जाबाय होननानै मिथिनो मोनदों। जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि थ्रुयैहाय जे मैयानि जानाय जाथायनि सायावहाय जोंनि स्टुडेन्टफोरनि सायावहाय FIR होनाय जों मोनसे नुनो मोनदों। मैया जों मेम'रेन्डाम गथायो जोङो जोंनि DC मेडामनिफ्राय जोङो मोननै एसुरेन्स लादों। गिबि एसुरेन्सआनो जाहैबाय 24 आवार्सनि गेजेरावनो जे आसाम जोंनि 24 आवार्सनि गेजेरावनो BTC गभर्नमेन्टआ जे NOC हरदोंमोन ST होनायनि थाखाय गुबुन 6था जनजातिनो बेखौहाय बोखारफिननांगौ होननानैहाय जोङो गिबि एसुरेन्स लादोंमोन आरो नैथि हिसाबै जों लादोंमोन जोंनि नैथि एसुरेन्सआव जाहैबाय जोंनि जेसेबांखिनि स्टुडेन्टफोरा एसे एनै सेन्टिमेन्टआव नांनानै जे बुख्रु बुसि खालामदों बिथांमोननि एगेन्स्टआव जेबो FIR जानो मोना होननानैहाय जोङो बिथांनिफ्राय एसुरेन्स लानानै आरो बिथांनि सिगनेसारबो जों लानानै फैदों आरो जोंना बेनो क्लियार जे जोंनि स्टुडेन्टफोरनि सायाव जेबो FIR जानो मोना आरो मैयानो जिहेथु जोङो एसुरेन्स आरो बिथांनिफ्रायनो सिगनेसार लानानैहाय लिरखानाय बेखौहाय बिथांमोनहा लाखिनांगौ आरो बिथांमोननि खोथा बायदियैनो बिथांमोननि सिगनेसार होखानाय बायदियैनो बे खामानिखौ मावनांगौ। कल जो हम लोग ने प्रोटेस्ट लिया था बोडोलैंड यूनिवर्सिटी से लेकर बोडोलैंड सेक्रेटेरिएट तक, हम लोग वो एकदम पीसफुली रैली करेगा सोचा था और हम लोग वहाँ में जाके हम लोग मेमोरेंडम सबमिट करेगा बोल के हम लोग ने इनिशिएटिव लिया था। लेकिन अनफॉर्चुनेटली बिकॉज हम लोग एज अ ट्राइब हम लोग का एक सेंटिमेंट एक इमोशन होता है, कल वहाँ में सिचुएशन अनकंट्रोलेबल हो गया और वहाँ में जो भी सिचुएशन हुआ वो बहुत दुख की बात है, वो हम लोग भी एक्सेप्ट करेगा। लेकिन अभी जो क्वेश्चन है वो ये है कि हम लोग का जो लीडर्स लोग है वो हम लोग को क्यों प्रॉपर्ली रिस्पॉन्स नहीं दे रहा है। उन लोग प्रॉपर्ली रिस्पॉन्स नहीं दे रहे हैं, हम लोग का बातों को नहीं सुन रहा है। हम लोग पहले यूनिवर्सिटी में जब एक शॉर्ट रैली लिया था प्रोटेस्ट के लिए, उस समय भी हम लोग ने मेमोरेंडम दिया था, उसका रिस्पॉन्स भी हम लोग नहीं मिला, इसलिए हम लोग कल वापस लिया था और हम लोग प्रॉपर रिस्पॉन्स नहीं मिला बोल के कल वो सिचुएशन अनकंट्रोलेबल हो गया था। और मैं ये बोलना चाहता हूँ कि लाइक आने वाले दिनों में भी अगर हम लोग का पॉलिटिकल लीडर्स लोग अच्छे से रिस्पॉन्स नहीं देगा या अच्छा इनिशिएटिव नहीं लेगा तो हम लोग इससे भी और वन स्टेप अहेड हम लोग एक स्टेप लेगा। और मैं आशा करता हूँ कि हम लोग का पॉलिटिकल लीडर्स लोग अभी सिचुएशन को देख के हम लोग को पॉजिटिव रिस्पॉन्स देगा बोल के। मैयानि जे जोङो मोनसे रेलि लादोंमोन बा प्रटेस्ट लादोंमोन जे मोनद' हारिनो ST होनायनि एगेन्स्टआव, बे रेलिया जोङो सिगाङावनो डिसकासन खालामनाय बायदियै बेयो कमप्लिटलि जोङो पिसफुल वेआवनो थांगासिनो दंमोन, नाथाय माखासे अनकन्ट्रलेबल रिजननि थाखाय बियो बेबायदि महर लादों। बिनि सायावथ' दा बे जाथाया जानानै थांखांबाय,
नाथाय दा आं मोनसेल' खोथा बुंनो सानो मैया जे बिदि सिटुएसन नुसेयावबो बिदि जोंनि फरायसाफोरनि खुद्रिसारनाय नुसेयावबो दिनै जोंनि बर' लिडार्सफोरा मानो सिरि जोंहा सासे सानैल' बर' लिडार्स नङा जोंहा गोबां पलिटिकेल पार्टिस दङ गोबां लिडार्सफोर दङ नाथाय दिनै जोंनि फरायसाफोरनि बिदि खुद्रिसारनाय नुसेयावबो बिसोरो दिनै मानि थाखाय सिरि जों मैया बेयाव रावबो मोनसे पार्टिनि जानानै थाङाखै बबेबा मोनसे पार्टिकुलार अर्गानाइजेसननि जानानै थाङाखै जों एज ए ट्राइबेल बेयाव जोङो जोंनि मोननांगौ मोन्थाइखौ गुबुननो होनायनि थाखाय जों सोमावसारनो थांदोंमोन जुदि दिनै स्टुडेन्टफोरनावनो फरायसाफोरनावनो गावसिनि मोन्थाइनि थाखाय बेबायदि साननाय दंब्ला जोंनि लिडार्सफोरनाव बेफोरबायदि साननाय गैया नामा दिनै मैयानि जा सिटुएसन नुदों बिनि उनावबो बिथांमोननि सिरि थानायखौ आङो सोंथि सोंनो सानो जुदि बिथांमोना बेफोरबायदि माखासे भायलेन्ट एक्ट जानायफोरखौ बिथांमोना सोंखारिदों नाथाय बिदिखौ सोंखारिनायजों लोगोसे बिथांमोना मानि थाखाय जे जोंनि मोन्थाइखौ दिनै गुबुननो होनो थांगासिनो मानि थाखाय एनअसि हरदोंमोन बेफोरनि सायाव क्लेरिफिकेसन होयोबा दिनै स्टुडेन्टफोरखौ जोङो सामलायनो हायो नाथाय बिथांमोननि मोनसेबो रेसपन्स मोनैयावसो जों दिनै स्टुडेन्टफोरखौ सामलायनो हायै जानानै फैदों दा जोंबो बिब्दि एज ए स्टुडेन्ट बिब्दि जेबो भायलेन्ट बिदि माबा मोनसे खालामनो साना नाथाय जोंनि स्टुडेन्टफोरा बिथांमोननिफ्राय नांगौ बायदि रेसपन्स मोनाखै दिनै जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार दं जोंहा अपोजिसननि लिडार प्रमद बर' सारमोन दं फर्मार चिफ बिथांमोनाबो दिनै सिरि दिनै जोंनि रुलिं पार्टियाबो सासेबो लिडार्सफोरा जेबो बुङाखै नाथाय बेजों लोगोसे जोंहा मैया जा स्टेट एसेम्बलि बेयावबो जोंहा स्पिकार दङ केबिनेटआव मन्त्रि दङमोन बिथांमोनाबो मानो बे एसटि बिल पास खालामनायनि सायाव बिथांमोना मानो जेबो जोंनि कनसेन्टबो सोङाखै बिसोरो बे एसटि जानाखि डिमान्ड खालामबाय थादों बिनि सायाव एनअसि हरनायावबो जों जेबो मिन्थियाखैमोन दा बेफोरखौनो जों एज ए स्टुडेन्ट जोंनो दिनैसिमाव रेसपन्स नांगौ मानि थाखाय नोंथांमोनहा जोंनि मोन्थाइखौ गुबुननो होनो थांगासिनो दं जोंबो जेबो बिब्दि खुद्रि साननायजों लोगोसे जोङो माबा मोनसे जोंनि हारिनिनो खहा खालामनानै लानो गोसो गैया नाथाय जोंनो नोंथांमोननिफ्राय एन्सार नांगौ फिननाय नांगौ मानि थाखाय दिनै नोंथांमोना सिरि बेबायदि सिटुएसनावबो